Gobortona सामाफोरा जोबलायबाय नै गोबोरथनानिया जोबलायबाय गोबोरथना जोबलायबाय नै हावलियाव थांलायसिगोन एबार राज फुजायाव ओइ की पाइसे रे तुहन पैसा पावा नाय हा पैसा पावा नाय ना कितु को पैसा तो की पैसा सुपरमैन स्पाइडरमैन बोले की खेलापाती मांगना दिसे तो की भिडियो करे ना राज फुजायाव होलांलायसिगोन नै गारिया आंनिया मखा खुवायाव सलायग्रा गारिया नै उरखावखाव नुखायो पुरा सेफायनायनि लाहार फाहार ड्राइभारा मारै सेफायगासिनो हेलौ एभ्रिवान नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव दिनै खेबसेबाव बरायबाय आङो दा फैदों हावलि राजमेला जाहांनाय फिल्डआव डेक'रेसन माबा दखान होग्राफोरनि माल लाबोदों आङो बरिया बानायगासिनो डिजाइननि मुर्ति माखायाबो बिराद मोजां बानायदों बाङालिफोरा दागासिनो मुर्तिखौ इयावनो डेक'रेसन माखाखौ बेलेग मडेलनि बानायनो हागौ नामा एबार ना सिगांनि बायदिसो बानायो जाबासो मिथिसिगोन आरो हावलिनी राज मंदिर हावली का राज मेला मंदिर है अभी पेंडल बन रहा है अभी लोगों को देखने को मिलेगा राज मेला हावली ये लोग अभी पूरा पेंडल बन रहा है डेकोरेशन कर रहा है अभी हावली का मैं भी इसको लेके आया है ये लोग भाई लोग दुकान देगा अभी ये फील्ड में हावलिनी राज फुजा मेन पेंडल डेकोरेशन सोलिगासिनो मन्दिरा नैनो हावलिनिया पुरा कालार सालार होगासिनो नै बेयावनो शिबनि मानिबा मुर्ति थालाबायसिगोन मोनायाव लाइटजों जिखुनु सिनायलाया बरिया नुखायो राजमेलाखौ माबा मन्दिरखौ सिङाव हाबना नायनि र' बिबारजों मार समायना नुदों लाइट साइट होबावबा देन्जार नुबावोसो फुबाय दं साफा खालामबाय दं मामरफोरखौ नै माराम जानायफोरखौ फुगासिनो डेकोरेसन ना दंना गैयाब्रा बेयावलाय फुल डेकोरेसन बेफोराव दोनजोबसिगोन आरो मुर्ति माखाखौ मुर्तिखौबो बानायगासिनो इनियावनो बरिया बानायदों नै मुर्ति बानायनाया नोंथांनि र' नोंथांमोननो बरिया बानायगासिनो मुर्तिखौबो मुर्ति दागासिनो नै डिजाइन मुर्ति बानायगासिनो साजायनानै दोनसिगोन आरो सोर सेल्फि लागोन सोरजों मा नुगोन बे मुर्तिखौ मोनायाव जोंख्लिब माख्लिबनो समायना आगोलनि फुरानाया नै जायखिया बानायनो गोनां दं बानायगासिनो मेन पेन्डेल हावलि बेयावबो गराय गाखोलायनाय मुर्ति बानाय होनदों हावलि राज मेलानि नामघर नाम हमबाय दं
एसे फिसा जायगाखौनो मोनायाव एसे आन्दायो मानसिफोरा गेट नोंथांमोना जाय जाय रासमेला नायग्रा कालि फुजा दुर्गा फुजा नुवाखै रास फुजाखौ नायनो होनना दं नै फैलायबायानो फुजानि डेक'रेसन माल लाबोदों आङो दिनै ओइनो आंनिया गारिया बोख्लायगासिनो कालि फुजानिफ्राय डाइरेक्ट इयाव मारिबाय फुरा रेडि बनायासै आरो ना रास फुजानि हावलि रास फुजानि मा माबा जाहैलै बेफोर सोरखिनि बियो मक्का खखा जाहांबायानो ओइ सोरखि बानायगासिनो जोंनिया दासो आनलड जागासिनो नै बा जावगासिनो बोख्लायगासिनो पपुलार हटेल जागोन नामा बियो फिटिं खालामगासिनो सोरखिया ब्रेक डेन्स फैसा गैयाबाबो गल'ल' नायफैनांगोनलै खेबसे मालाय गाखोनायफोरखौनो मेलायावनो होना फैबाय आं हालमा बै दे